आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों दे भारतीय जनता पार्टी असम प्रदेश मानगोनां आफादगिरि जोंनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे जोंनि जायगानि एमएलए बिश्वजित दैमारी बिथांमोना आंनो दिनै नैथि खेबनि थाखाय टिकेट प्रदान खालामदों आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननिसिम साबायखर खुलुमनाय जासिहरदों बिथां गोसो गोरबोजों नोंथांमोननि जरियते दिनै खोब गोजोनथाव रादाब गोजोनथाव आंनि थाखाय मानो होनब्ला दिनै नमिनेसना कमप्लिट जाबाय आरो फैबाय थानाय समाव रायजोनि खामानि मावलांगोन होननानै आसा खालामदों आरो रायजोफोरनि थाखाय जों बेनो थांखि जे जोंनाव सा ओनसोलाव गोबां माने जौगानायनिख्रुइ जोङो बन्सित जाना दङ जायनिखि जों मदिखौ जोंनि ओनसोलाव जों आगान लाबोनो हायाखै निस्सय बिभिन्न हादोरसाफोराव रायजोफोराव बहुद जौगाबाय जोंनि आसाम रायजोआव गोबां जौगाबाय नाथाय जोंनि बिटिसिआव मदिनि जों जायगा होनो हायाखै मदिखौ जों जुदि जायगा होनो हायोब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ जों जायगा होनो हायोब्ला निस्सय बे ओनसोलाव गोबां जौगागोन इडुकेसननि बेलायावनो होन आबादनि बेलायावनो होन जितु आत्मनिर्भर हिल जितु जुबक जुबतिफोर खालामनायखौनो होन बा आइजो माइनाव बिथांमोनखौनो होन मोनफ्रोम बिथिङाव जों जौगानायखौ जों नुनो मोनगोन आरो साहित्य बिभागावनो होन देरहासारा जोंनिया सियर मानो होनब्ला जों थांनाय बाराव 1097 जोङो भटआव जों जेनदोंमोन मात्र जोङो 600 भट मोनबानो जों देरहागौमोन मोननैसोल' गामियाव जों बे समाव मोनसे बिटिआरनि एग्रिमेन्ट लानानै जों दङमोन नाथाय नुबाय जों दिनै बेफोर जेबो गैला आरो दायो रायजोफोरा बयबो बुजिबाय ओंखायनो जों माने देरहागोन आसा खालामदों आरो जुजिनाया जुजिनायखौ जों बुंनो थांला मानो होनना बुङोब्ला बेयाव केन्डिडेट गैला जाय एमएलए दंमोन बिथाङा टिकेट मोनाखिसै बेखायनो एबार गासैबो ज'नै जोंनो बिजेपि हारसिंनो 5000निख्रुइ बांसिन भट लानानै देरहागोन आसाबादि आरो फेक्टर नङा बन्दारा दैमारि फेक्टर नङा बिथाङाथ' आरो गेजेराव पार्टि सोलायदोंमोन आरो गोबां सम बिथाङा जिरायनानै दायो खपक्के माने ओंखारदों आरो आं आसा खालामो बिथाङा माने बेसेबां प्रभाब गोलैनाय नङा